Ada, nusuk belah deh. Nusuk belah pak. Deh, pela kon fैनानै nang बोरै मोनदों? मोजां मोनदों आं गोसोखौ देब्रा एसे मोजां होन समनि आंखाल हा समनि आंखाल बेखौ होनानै मोजां मोनदों आं कन्टिनिउ नंगौ गाबोन फुङावनो ब्लग थांसिगोन ना आरोबाव जाबायलै deh दांगुरा ओइ नोंथाङा केमेरामेन जानानै बोरै मोनदों इउटिउबारसो मोजां मोनदों मोजां मोनदों दा आदा आरो इलाय नोंथां दे बिथाङा जाबाय जोंनि बस कट गाननानै दोङो बाट टाइखौ बावगारबोबायनो आरोना न'आव Bisa market, oh dalam ini. लिफ्टआव दोङो नैबे जाबाय लिफ्टनि माबा मा होनो जों दा गाहायाव थांसै आरोना डाउन फ्लोर जा स्टेजआनो गैला नेक्स्ट पिकआप डाउन फ्लोर जोंनिया नैबे लिफ्ट डाउन या नै गाहायाव थांबाय जोंनि लिफ्टआ नै गाहायाव थांबाय आरोना जोंनि लिफ्टआ नै जों क्लियार खालामनो हाय गाइस नै बिशालाव हाबनाय आरोना बिशालाव नै बिशालाव फैनानै बोरै मोनदों मोजां मोनदों मा लाखो ओमफ्राय आरो दे एखौ लाना खिन्थियो
फंबायखौबो नुबावाखै मोजाङै दे हाय होन दे